जाय बेखौ बुङोदि नोंनि मेगनाव माब्लाबाबो मोदै गहोआ, नाथाय बैबादि मानसियानो बयनिख्रुइ बांसिन गाबहोयो। मानसिफोरा फैयो, इसारा खालामो, मोजां मोनो, गोसोखौ दुखु होयो, गोबां गाबहोयो, बरबाद खालामो आरो जानगारलाङो। जिउआव जोंखौ बै सानै मानसियाल' गोबां गाबहोयो, सासे गावनि आंगो आरो गुबुन सासे गावनि गोबां आंगो। जेसेखि थार गोसोजों मोजां मोनाथों मानो, नाथाय सोलायग्रा मानसिया सानसेब्लाबो सोलायलाङो। गासै मुलुगजोंनो जुजिनानै नोंखौनो फोथायदोंमोन, नाथाय मुलुगाबो एसेबां सोलायाखै जेसेबां नों सोलायलांदों। जाय मानसिया माब्लाबाबो आंखौ खोमाना लानायनि गिनायानो गैयामोन, बै मानसिया आंनि गैयैखौ मा आफसोस खालामनो। जायनि सुखुनि थाखाय जों गावनि गासै सुखुखौनो बावसोमो, नाथाय बैबादि मानसियानो जोंनि दुखुखौ मानो बुजिया। जेब्ला फोथायनायानो बायलाङो अब्ला निमाहा बिनायनि जेबो ओंथियानो थाया। जाय नोंनि, बियो नोंखौ नुनानै माब्लाबाबो बिजि जानो हाया, नाथाय जाय नोंखौ नुनानैबो बिजि जायोना, बियो माब्लाबाबो नोंनि जानो हाया। बानायनानै गावनि साननैसो उनाव नागारलाङो आरो आबुं जायो जेब्ला मानसिफोरनि गोसोआ, अब्ला राहा गैयिनि जाहोना गावनो गाव ओंखारो। जायनि थाखाय जों गासै समावनो दुखुयै थायो, बैनि थाखाय जों माब्लाबाबो गोनांथि जाया। आंनि दुखुआ माब्लाबाबो खम जाया, बास सहायनायनि हुदा जालाङो। जुदि सोरबा मानसिया नोंनि अनगा सुखुयै थानो हायो, अब्ला बिखौ नोंनि अनगायैनो थांना थानो हो।